क'क्राझारनि बिखायाव जे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल गायसनजादोंमोन गोबां बोसोरनि सिगांनो, बेयो खोब इम्परटेन्ट सिभिल हस्पिटाल। बियो दा बे सेन्टार जायगायाव जानायलाय जोंनि गोबां गोरिब दुखिफ्रा बे जायगायाव फैनानै ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय सुजुग मोन्दोंमोन। दा दिनै बे एफा मोजां सिभिल हस्पिटालखौ दा दिनै बोखारनानै जे बेसरगाव जानाय मेडिकेल कलेज हस्पिटालाव जे लांनानै थांनो नागिरदों, बेखौ जों प्रतिबाद खालामदों। आरो जों बे प्रतिबाद खालामनायाव गोबां आफादफोर दिनै जोंहा ज' माने ज' जादों। बे सिभिल ससाइटिफोर दङ जा आरो माखासे एनजिअफोर दङ, जयै जादों आरो ज' जानानै होबथानो नाजादों। आरो दिनै जों होबथानो नाजानायनि जायनाखि धर्ना जे बियो 3 जाबाय। दा जों जेरैबाबो होबथागोन जे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला जेरैबो थानांगौ आरो बेसरगाव जानाय मेडिकेल कलेजाव लांनो नाङा। बे बाथ्राखौ जोङो गभर्नमेन्टनोबो जों मिथिहोनाय जाबाय धर्नानि गेजेरजों। दा गथिखे जोंनि बे धर्नाया जोङो थाबैनो बेखौ फोजोबनो नागाराखै। बे धर्नाखौ जों लांबाय थागोन आरो जों जेरैबाबो जे जों रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ लाखिगोन, जों बेनि थाखाय जों जुजिबाय थागोन। दा जों इतिमধ্যे जों सावरायबायबो, जों मोनसे कमिटि दालायनानै जों बे कमिटिया जों मारै मारै संग्रामखौ खालामलांबाय थागोन, आन्दलनखौ बोरै खालामनो थागोन, बिनि पलिसि मेटारखौ जों माने रायज्लायगोन। आरो बेबायदि रायज्लायनायनि गेजेरजों जोङो बे संग्रामखौ सिगांलांबाय थागोन। जों बे बाथ्राखौ दिनै रायजो राजानो मिथिहोयो आरो बयबो रायजो राजाखौ जों आह्बान खालामो जे जोंनि बे संग्रामाव बयबो बाहागो लानांगौ। मानोना रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला जोंनि मोनसे हिस्टरिकेल बेकग्राउन्ड थानाय बे सिभिल हस्पिटाल बियो। आरो बे हस्पिटाला जोंनि हारिनि जारिमिनजों सोमोन्दो दं। रुपनाथ ब्रह्मआ सासे बर' जाथिनि नायल' जाल' फुजिनां सिबिनां जाथि अनफावरि सासे दैदेनगिरिमोन, नेतामोन। बिनि नाजानायावनो जोंहा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्राबो माने सरकारा बिनि सायाव ट्राइबेल बेल्ट ब्लक सायाव मोनसे आइन बानायनो गोनां जादों। आरो बिथांमोननि नाजानायावनो जोंहा माने बे ट्राइबेल थाखाय रिजार्भेसन पलिसि बेखौ सरकारा खालामनो गोनां जादों। दा गथिखे रुपनाथ ब्रह्मआ गोबां बिथिङाव हारिनि मोनसे अबदान दङ। दा बेखायनो रुपनाथ ब्रह्म बादि मानसिनि नामाव जायनाखि इस्टाब्लिस जाखाबाय बे सिभिल हस्पिटाल, बेखौ बुफायनानै जे दस्रायाव लांनो नागिरनाय, बे जोंनि थाखाय लैजा गोनां बाथ्रा। बे बर' हारिखौ अपमान खालामनाय जादों बेजों। बेखायनो जों खुनु दिन बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ बोखारनानै जे मेडिकेल कलेजाव लांनाय बेसरगाव, जों बेखौ सापर्ट खालामा, जों सहायनो हाया। आरो बेखौ जों जेरैबो लाखिगोन। बेनि थाखाय संग्रामा जरदारनिफ्राय जरदार जालांगोन आरो जों कमिटिखौ दागोन। आरो इतिमধ্যे जोङो बयबो रायजो राजाखौ खावलायबाय जे फैगौ माबायाव समबारखालि जोंहा मोनसे मास रिलि जागोन। बे मास रिलि जानायाव हाजार हाजार मानसिया गेदारिं जागोन। जों बेनि थाखाय हाजार हाजार मानसिखौ जों बयखौबो बाहागो लानो थाखाय जों खावलायहरो।